नोरै गोरलै गोरलै लोगोफोर बेसरा नै नोरा गिदिर गिदिर फिथाइ थायबाय गिदिर गिदिर फिथाइ थायबाय लोगोफोर फिथाइ थायबाय बेसर मुलियादों बिबार बारगाहांबाय लोगोफोर फिथाइ लागासिनो दं बिफोराव मोसेरानो बिनो हायालै बे जाहैबाय बेसर गोरलै लोगोफोर भिटामिन होबाय जोङो होखांबायानो थांसै नैबे सिगां फुनायमोन बै बारा बिबार लाफुनायावहाय खेबनाय फट'आ दङना लोगोफोर भिडिअआ गोरलै